रमेना गावनि बिफाजों आबाद फोथाराव खामानि मावबाय थादोंमोन। आबादा जोबोद मोजां जादोंमोन, जेरैबो गोथां सोमखोर समायसारथारदोंमोन। आफा, बे बाराव जोंहा आबादखौ माइ बाख्रि गंसे बुंहोजोबनांगौ। देग्लाय बोथोरा आबादनि थाखाय जोबोद मोजांथार जादों। फिसा, जागोन। दे दसे मावबावनानै न'आव ओंखाम जाहैनोसै। बोथोरा बेलासि समसिम गाहायमोनै दंमोन, नाथाय मोनानि ओंखाम जाफुबाय थानाय समावनो हरखाबै जोबोद गिथाव बाथाव बार अखा फैनायसै। बेबायदि गोब्राब अखा हानायखौ नुनानै रमेन आरो बिनि बिफाया जोबोद सानहाबनायसै। अखा नायनाय सोरांनाय लोगो लोगो बिफा फिसाज्ला आबाद फोथाराव ओंखारलांनायसै। बिसोर थांनानै नुहैबाय बिसोरनि आबादा थांनाय हराव फैनाय अखा आरो बारहुंखाजों गाज्रि जाजोब्बाय। आफा, दानिया मा खालामबावनो? गासैबो जोंनि खस्थ' खालामनाया बेखाराव थांबाय। जों माखौ जानानै थांनानै थाबावनो? मा होनबावनो फिसा, जोंनि खाफालावनो गसाया बिदिनो लिरखादोंब्ला बेखौ जों बोरै सोलायनो हानो? जा जानांगौ बियो जाना थांबाय, आरो जा जानांगौ बिबो जाखागोन। गसाइनि लिरनायखौ रावबो सोलायनो हाया। मानो आफा, गसाया जों सुबुंफोरनि गोजोनखौ हास्थाया नामा? मानो बेबायदि दुखु आरो इनाय खालामना होयो? जुदि आं लिरनायमोनब्ला गासैनिबो सुखु गोजोन लिरना होगौमोन। फिसा, गसाया गासैखौबो मोजाङैनो मिन्थिजोबो। बिसोर गासैबो संसारनि माया। बिनिफ्राय बिसोर दुखु जानानै न' फारसे गोसो गिलिर जानानै फैफिननायसै। बिदिनो दिनफोरा बारलाङो। गामिनि गासैहाबो आबाद नस्थ' जाजानानै सोरहाबा जानो थाखाय माइरंबो गैलामोन। बेबायदिनो रमेननि नसुंसेनि मानसिया माइरं बिफैनायसै। ओइ रमेन फंबाय, न'आव दङ ना? हे, माथो आदासोलाय? हा, मा खौरांमोन आदा? माबालै फंबाय, माइरंआनो जोब्बाय। नोंस्रानियाव मोनथोगोन नामा? सोंनोसो फैदोंमोन आं। बेनोथ' आदा, जोंनाबो एसेल'थारसै। साननैसो जानायनि हरनो हागोन। थाथ' आं लाना फैनि। बेबायदिनो बिसोर नखरजों नखर मदद खालामलायनानै सोलिनायसै। सानसेखालि रमेना अरन फारसे जाजाग्रा फिथाइ सामथाइ अरन फारसे नागिरनो थाङो। बियो अरनाव सासे साधुखौ लोगो मोनहैनायसै। फिसा, नों आंखौ दैसा बारनाय गामिसिम दोनलांनो हागोन नामा? मानो हाया जानो बाबा? थ'दो बाबा, आं नोंथांखौ दोननानै फैनि।
आफा मा गोथाव गोथाव जाग्रा मोनामबोयो आफा फैना फिसा नायफैलाय आरे आफा बेफोर मा सोर लाबोखो बेफोरखौलाय मिन्थिया फिसा सोर बबे समाव दोनफैखो हराव जाखांनानै दरजाखौ जेरि फांदोंमोन फुङाव सिखारजासिमबो बिदिनो दंमोन माब्रै सोर फैनानै दोनफैखोथाय हो बियोथ' गासिबो आं मोनायाव मा लिरदों बेनो जोब लोगो लोगो बियो सानखांनानै गावनि खथा फारसे खारलांनायसै आरे बियोथ' थारैनो जामारबाय बिदिब्ला बियो साधारन बिजाब आरो रेबगन नङा बिदिब्लाथ' आं जायखिजाया मानसिनि लुबैनायखौ सुफुंनो हागोन रमेननि न'नि लांगोनायाव गसंनानै सानहाबाय थानायसै बियो मा बिनो सानहाबाय थानायसै दसे सम फुङाव सिखारना लांगोनायाव बार जाथावथाव बिसोर गावसोरनि न'खौ बानायनो थाखाय सानखांनायसै आफा जों न'खौनो बानायग्रोसै नामा अ फिसा जों न'खौनो मोजाङै बानायना लाग्रोनोसै साननैसोनि उनाव रमेनमोननि न'खौ नुनानै गामियारिफोरा गोमोहाबनायसै बिनिफ्राय रमेनमोननि न'खौ नायनो गासैबो गामिनि सुबुंफोरा फैजोबनायसै दसेनो बिसोरनि न'नि लांगोनाया बुंजोबनायसै रायजोफोरखौ बे बिजाबनि सोमोन्दै एसे मोनथिहांबायमोन हर जानाय लोगो लोगो गासैथिंबो दाखा दाखा जोमैया साग्लोबसारनो हमो रमेना खिरखियाव थानानै अखाखौ नायहरबाय थायो आरो गोरिब गामियारिफोरनि सायाव जिंगा सोमजिखाङो फुङाव सोरांब्ला गामिनि सासे बोराइनि न'आ बायना दं
बोराइया दसेबो गोबाव खालामाजासे थोंजोङै रमेननि न' फारसे खारलांनायसै। रमेना लामा साफा खालामबाय थादोंमोन। बे समावनो बोराइया सौहैयो। मावनायसै। माखासे बोसोरनि उनाव बिनिफ्राय बियो सिगांनि बायदि फोथाराव आबाद मावफिननो लानायसै।